Hi everyone, good morning. Morning vlogखौ स्टार्ट खालायलायबाय आरोना आङो सिखारबाय 4:10 जादों आरोना दा टाइमा हासिब लादों ओमफ्राय न' सिबगासिनो दं आरोना सोराङाखै खोमसियैनो दङ आंहा सोरांलायबाय उफाय गैया फुङाव सिखारनानै खामानि मावाबानो जाया आरोना फिसाजोआ उन्दुगासिनो दं सानैबो खामानि मावनानै लागोनसै थ' दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय सनाफोर आं न'खौ सिबनानै लागोनसै न' सिबखांबाय आङो एबार दै सेन्स खालायनानै लाग्रोजोबसै लोंनो थाखाय दै लोंनानै लाग्रोनोसै आङो गिलाससे लोंखांबाय गिलाससे लोंबावनोसै आं गिलासनै लोङो आरोना ब्रासल' खालायदों आं मोखां सुवाखै सनाफोर मोखिफोर नुबाय बायबा मिनि नाङा दे मुगैनो नाङा न' सुनोसै माबायानो सिखारथ'वाबा हामगौ आरोना सनाया बिराद सिङानो बोरैबा मोनजोबलायबाय आं बायै खामानि मावनाया माबार मावनोसै सोराङाखैनो नै दाबो खोमसियैनो दङ थांबाय आङो दुगैखांनानै फुजाबो होनानै लाखांबाय आरोना सनाफोर आङो जोंनि भगबानखौ गाबज्रिखांलायबाय नै सानैया मा अबस्था उन्दुनानै दङ नै सिखारलायबाय सना नोङो हा दानबाय आङो रेडि जाबाय फुजा होखांनानै दुगैखां लोबखां रेडि जालायबाय आरोना थांनांसिगौलाय सिखाराखै दाबो फोजानोसै आङो सनाखौ दे बादो दे बेगा ओंखारबाय थांनो जोंहा थांसैलाय ओंखारलायबाय थांनो ओमफ्राय सनाफोर मोनसे खोथा बेवाया बावलायबाय गावस्रा जेम्स बेवाया गिदों आरोना आंखौ ओमफ्राय गिनानै ओमफ्राय साबसक्राइबारआ गिदों आरोना आंखौ बेवाया ओमफ्राय मानसिया गिदोंदां बेवाया दावहा नांजानो गावजों एसे दमबो हरगारबायना आङो गिदों बियो लाखिजानो फैबा क'क्राझाराव ओमफ्रायो साबसक्राइबाराबो एसे बारायगारदोंलाय आरोना ओमफ्राय एसे गिनानै थामारदों मानसिया जेबो नङा बेवाय दे दावहा नाङा आं नोंजों गिनो नाङा जेबो साननो नाङा आंहाबो ओमफ्राय बोरैबाबा गिगारलायलाङोबो आरोना बोरैबाबा गिनोबो ओंखारफिनलाय लाङो बडिफ्रा बारनानै जोलाबायनो नागिरोना एखमबा बारनानै जोजानो गियो आरोना बारनानै जोबायबायबा खालि माथो एखमबाफोर बारनानै जोगोन मागोन होननानै दम हरलायलाङोना ओमफ्राय आंहाबो गिलायलाङो आरो बारनानै जोबायबायबा साननानै ओमफ्राय जेबो नङा बिदिनोसै आरोना सफैलायबाय दोननानै फैबाय दावदै लाबोफाबाय दावदै जानोसै दिनैथ' सेटारडे थाब गगोन स्कुलाबो थाब गगोन आरोना दिनैथ' सेटारडे नालाय थाब गगोन आरो स्कुलाबो मैगंखौ नायनोसै आंहा स्कुलनिफ्राय दोननानै फैखांबाथाय मैगङावसो नायफै देरजोबथारबाय नै मैगङा आंना देरजोबबाय नै जि मोजांनो फान्थावाबो खाथाव दं आरोना भाजा जाथाव नै सिङावबो दंलाबायो ओंखाम संसै आङो बेखौ संगोन आरो आं दिनै मैगं गोजाया दाङा गोजा ना मा गोजा होनो आं मिथिला बिनि नामखौ संनानै लानोसै ना बाथोन खालायनो ना एवबाय नै ना ओमफ्रायो माबा बानलु गोरान भाजाया मोनसिगोन नै आंना एक पस्ट बानायनोसै आंहा नै संख्रि होबाय एसे हैसे मोनजोब्बाय सनाफोर जानोसै ओंखाम उखैथारबाय 9:30 जालायलायबाय आरोना आं जेबो जायाखै दाबो संखांजोब्बाय एबार जानोसै दावदै दैनै लाबाय लाल साग ना सैसे ओमफ्रायो
ना बाथोन बेनो ओंख्रि सङा आङो दिनै बेजों जागोन आरो ना ओंखाम गुदुं गुदुं बाथोन बिराद गोथाव मोनजायो आरो ना फिसाजोआ मालाय ओंखाम दाउदै एवनाय लांदों गुदुंथार दासो मोनदों बाथोन लुबैनाङा दे सनाफोर फैदे आलासि जानो जोंनाव आंनि साबसक्राइबारफोरा गोथाव संनानै जाहोगोन आङो गाबोनथ' दिवाली बोरमा फान्था जानांगौ नामा गाबोन जानोसै आरोना बेदर बेनो ब्रेकफास्ट जाबाय आरोना आंना फुंनि ब्रेकफास्टआ बेनो जाबाय सनाफोर मोनसे खोथा आंनि भिडिअखौ बबे जायगानिफ्राय नायो आरोना कमेन्टआव खोन्थाहरलाय आं मुगनि होननानै आं मिथिनो लुबैयो आरोना बबे खना खनानिफ्राय आंनि भिडिअखौ नायो थ' अननानै सनाफोर प्लिज कमेन्टआव खोन्थाहर आरोना बबे जायगानिफ्राय आंनि भिडिअखौ नायो आं बिराद मिथिनो लुबैयो आरोना बबे खनानिफ्राय बबे जायगानिफ्राय नायो अननानै प्लिज अननानै कमेन्टआव खोन्थाहरथार आरो भिडिअखौ ओरैनो नायनानैल' डाटा आरोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा आङो आंनि चेनेलाव वेलकाम खालायो अननानै प्लिज चेनेलखौ नायनानैल' डाटा साबस्क्राइब खालामनानै गालां मोनसे लाइक गालांथार आरोना दसेबाबो टाइम होनानै नाय मोजां मोनदोंबा जायफ्रा ब्लग भिडिअ नायनानै डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो नायदो आरोना थ' दोनथ'नोसै नामा आं दिनैनि भिडिअखौ बावनो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन